তোমালোকৰ মৰ্যাদা তুমি এইখিনিতে থাকা সীমাবদ্ধ আমাৰখিনি কিয় বিৰোধী কৰিছা আমাৰখিনি বিৰোধী নকৰিব নহলে কিন্তু কথা বেয়া হ'ব মন্তব্য দিব আমি কোনো এপসুখ ভয় নকৰো नोंथांनिसिम आं मोनसे गुसुं भिडिअ लाना फैलायबाय दा इएसटिखौ बबेबा समाव राजनिति हानजानिफ्राय जे जासिनाय बै जासिनायाबो सम्बथे गावनि आथिङावनो एबा गाव गावनो नाङो दाया बबेबा राजनितिखौ लानानै बबेबा समाव जुदि बुङोबा किन्तु इफेक्टबो गोलैयो किन्तु मोननैबो बिदा आरो फंबाय होननांगौ जाहैबाय सानैबो बिदा आरो फंबायनावनो बुहुला दङ ना दा बेनिनो नै दा सयथा जाथिया बिबाय थानाय बिनो कश राजबंशी जे सासे दैदेनगिरिया मा बुंदों आं बेखौसो बुंनो सानो जे आसामनि हायालायनो गावसिनि हा आमार माटी आमार बारि जारिमिन बेलागत नासाय जुदि जारिमिन बेलागत बरन्जि बेलागत साय हले आपने लास्ट पाबो तो मा खोथा बुंदों बे दैदेनगिरिया नायनानै लाग्रो কোনো এপসুখ ভয় নকৰো আৰু আমি খাৰু পিন্ধা জাতো নহয় আমি যোদ্ধাৰ বংশধৰ তেওঁলোকক কৈছো তোমালোকে তোমাৰ জনজাতিকৰণ আমি কোৱা নাই তোমালোকক ক্ষতি কৰো তোমালোকৰ যিখিনি জনজাতিকৰণ পাই আছা তোমালোকৰ মৰ্যাদা তুমি এইখিনিতে থাকা সীমাবদ্ধ আমাৰখিনি কিয় বিৰোধী কৰিছা আমাৰখিনি বিৰোধী নকৰিব নহলে কিন্তু কথা বেয়া হ'ব এইবাৰ এখন ৰাজ্য আছিল আমাৰ ৰাজ্য আমাৰ ভূমি এইখন ভূমিয়ে আমাৰ আছিল তেওঁলোকে এতিয়া যদি কয় আজি তাক বহিব যাওঁতে যদি শুব বিচাৰিছে এতিয়া আমাকে যদি ভাবিছে লাত মাৰিব এইটো নহ'ব আমি এতিয়া সহ্য নকৰো কাৰণ কিয় আমি এনেকুৱা মানে খাৰু পিন্ধা মানুহ আমিও নহয় কোচ ৰাজবংশী অকল খাৰু পিন্ধা মানুহ নহয় আমিও কোচ ৰাজবংশী আমাৰ ইয়াত ৰাজাৰ তেজ আছে আমিও এনেকুৱা যোদ্ধাৰ বংশ কাৰণ আপোনালোকে জানে বীৰ চিলাৰাই কেনেকে যুদ্ধ কৰি এটা সময়ত এই অঞ্চলটো কটাই তুলিছিলে আৰু তাৰে বংশধৰ আমিও ইতিমধ্যে আমাৰ কিন্তু ইতিহাস আছে আজি हाद्रि गालांबाय नै दा गारि खालामो नालाय सरबो बे गारि खारलांनाया हाद्रि नांफबजोबलांबाय आरो दा जारिमिनाव नायोब्ला माखासे जे सिगांनि जे आसामाव जोङो आसामनि कश राजबंशीफ्रा जोंनो जाथि जोंनि आसामाव हाया जोंनो राजा बंशनि ना राजा बंशनि लाजिनांगौसो जे आसामाव आसामा मारि आसाम जाया गोदो हासामसोमोन बर'नि जे जारिमिनाव नायदा बर'नि हासाम बिसोरो मोनसे आहम जातिनिफ्राय फैनानै मोनसे बेफार फालांगि खालामनो फैनायसो नङा होनब्ला तो बेखौसो साननांगौ दे आबसुखौ मा नांनायनि रायनो मोननांगौ बर' फरायसा आफाद ना तो बुङोब्ला खोथाया गोबां दङ तो बर'नियाबो राजखान्थि दैदेनगिरि सारमोनाबो बेखौ साननो लानांगौ राजनितिखौ लानानै जासिनायाबो बियो मोनसे गेदेर इयुनाव एफेक्ट गोलैयो होननानै आं सानो तो आबसुखौ हुमखि होनो हालायनाय आबसुखौ रायनो हानाय बबे आबसु बबे थाबसु होनलायनाय बिसिबां गिदिर ना जोङो जुदि माबा मोनसे मोनाब्ला जोङो दावहा नांगोन नां आपत्ति गैया बर' जातिखौ एफाबां मानि गोरलै सानदों नामा जे हेमेन्टआ माबायदि साल खालामनो बै समाव जे सानजाथिंजायजों जे मणिपुराव जे जानाय दाङाबाजि खालामहोनाय आरो जोंनि बिटिसिखौ सिफायनो साननाय बियो मोनसे षड़यन्त्र गिदिर षड़यन्त्र प्लान खालामदों किन्तु बिसोरो बिटिसिआव जुदि हाबनो हायोब्ला बिटिसिखौ दंस खालामगोन माखासे ट्राइबेल जातिफोरखौ बेखौ दंस खालामनो लागोन जे दे मामानि हेमेन्टनि साननाया जे दाख्लै समाव जे बिटिसि इलेक्शन जानायनि सिगां बा जानायावनो जे जुबिन गार्गनि मोनसे दोहौ जादों जुबिन गार्गनि मोनसे दोहौखौ माब्रैबा जोङो सिरि खालामनो हागोन बा आङो माब्रैबा आसामाव मोनसे जुबिन गार्गनि जे धरना लानायखौ माब्रै सिरि खालामफिननो हागोन बेखौसो मोनसे कौशल खालामनानै बा बेखौसो मोनसे माब्रैबा डमिनेट सिरियाव दोननो हागोन बेखौसो साननानै बै एसटि बिग्रा जे माखासे एसटि बिग्रा जे हानजाफोर बिसोर लिडारफोरखौ लेंहरनानै नोंसोरो एसटिखौ स्टार्ट खालामदो स्टार्ट खालामनानै नोंसोर ओरैबायदि थाखा फैसा इसेफोर हरनानै दा नोंसोर एसटिखौ बिफिनदो बेबायदि होनदोंबो जानो हागौ किन्तु नैबे दा माब्रैबा गाव बे जुबिन गार्गनि बे मोनसे
साल लानाय मोनसे जुबिन गार्गनि जे नियाय मोननांगौ बे नियाय मोननांगौखौ स्रि जानो थाखाय बिदि बिहोदोंबो जानो हागौ ना मा बुङो रायजोफोर। दा फैगोन जे बिधान सभा एमएलए इलेक्सन बे एमएलए इलेक्सनखौ जे माब्रैबा फान्डिं खालामनानै गाव जेब्ला सरकाराव फैफिनो एब्ला सीएम जाफिननो मोनो बेनिबो मोनसे परिकल्पना खालामदों जानो हागौ। जेब्ला इलेक्सना एमएलए इलेक्सना जोबगोन एबा जोबलांगोन बियो माखासे बेनि इस्टि बिनाय बा माबा बिनाया बियो स्रि जाफिनगोनखौ आङो सानो आरोखि। दा जोंनि काउन्सिलनिफ्राय जोङो एनअसि हरनो नाङा बे मेना। अब्ला नोंथांमोनहा मा सानो बिनि सायाव? बिजेपिनि प्लान एन्ड पलिसिया बुहुत गोथौयै सानदों जानांगौ। जोंनि बिटिसिआव एबा आसामाव ट्राइबेल जातिफ्रासो बिजेपिखौ लाखिदों दै। नागालेण्ड बायदियाव थांसाय नागालेण्ड बायदियाव थांसाय माखासे बा दस्रा स्टेटफ्राव थांसाय जेरै माबाखौनो साननानै नाय ना ट्राइबेल नङा बै ममता बेनार्जीनि माबायाव बेंगलाव बाव हाबनो हादों नामा बेखौनो मेन एग्जाम्पल साननानै नाय। जोंनि ट्राइबेल थानाय जायगायावसो बिजेपिखौ फोथांनानै लाखिदों। ट्राइबेल गैयै जायगायाव बिजेपिखौ लाखियाखै। दा जुदि मेन खामानिखौ जुदि नायोब्ला फैगोन जे बिधान सभा इलेक्सन बेयाव जोङो बिजेपिखौ आउट खालामनो हागौ एबा हायोबा मोजां नङाब्लाथ' गैला। जोंनि जे माबाखौ लानानै दे एसटिबो होनानै लासै एसटि होनानै लायोबा बाव खुनु जोंनि बिटिसिनिफ्राय मोनसे आफादफोर थायो बे आफादफ्रा एनअसि होआब्ला जोंनि बिटिसि काउन्सिला जुदि एनअसि होआब्ला हाया बेबो जोंनि बिटिसिआवबो हाबनायनि मोनसे हाजारखि माबायानो हरथों बिसोरनो मा होनो सेन्ट्रेलनिफ्राय जेन'बा एसटिआनो हरदों जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्राय एनअसि होआबा हाया बेबो मोनसे। जोङो साननानै नायोब्ला मोनसे लजिकेलि जुदि साननानै नायोब्ला दा बिसोरनो हाजारखि होआ मानो बिसोरनो 6 बार गाहाम 7 बार गाहाम रेजेक्टेड सेन्ट्रेल सरकारा बिसोरनि नटिफिकेसनखौ रेजेक्ट खालामखाबाय 6टा जातिनि थाखाय। अब्ला बिसोरनि मोनथावा बिसोरनि जानाय बिसोरनि गाननाय बिसोरनि गाननाय जोमनाय गासैबो मालायनि कपि जोब नङा होमब्ला बिसोरनि राव हारिमु गावसिनि एक्सट्रा दं नामा राव हारिमु रायलायनायनि थाखाय? जोंनि बर'नि बायदि जोंनि बर'नि जाथिया बर' जातिफ्रा ट्राइबेल हारिफ्रा मा ओंख्रि संनानै जायो जे बर'नाव एग्जाम्पल साननानै नायदो बर'आ अनला ओंख्रि जायो माबा नारजि ओंख्रि संनानै जायो जेरै नाफामफोरखौ सोर बानायो बर'फ्रा बानायो। दा बिसोर कच राजबंशिनाव बिदि दं नामा? आरो राजबंशियाव गोबां आफाद जातिफोर दङ जोंनि बर'नि बायदि एकगन नङा खिन्थु बिसिना। गोथौयै जुदि बहननांगौब्ला गोबां बाथ्रा दङ गोलाव जायो बहननांगौब्ला खिन्थु आं बेखौ जे एसटिखौ जे होथारगोन आङो बेखौ सानाखै। मोनसे मामानि बियो पलिसि जे बै जुबिन गार्गनि जे दोहौखौ जे माब्रैबा आङो स्रि दोननो हागोन जे बे एसटि बिनायजों लोगोसे एसटिआ जेब्ला बिबाय एसटि बिनाय लोगो लोगो जुबिन गार्गनि माखासे न्याय मोननांगौआ सिरि जाजेनदों नङा होमब्ला जुबिन गार्गनि जेब्ला न्याय मोननांगौ जेब्ला बियो एसटि बिनो होबाय एसटि बिनायनि मोनसे फाव खालामबाय अब्ला जुबिन गार्गनि जे माखासे न्याय मोननांगौब्ला स्रि जागोन। जेब्ला स्रि जाबाय एसटि बिनांगौनि जेब्ला मोननांगौ सिरि जानो हागौ बायदिखौ आङो सानदों आरोखि। अब्लाबो जोङो मोनसे गुरै एबा मोनसे ओरैनो जेबो नंथावै बायदि सानजाथाव नङा आरोखि। जोङो एसे गोब्राबैनो साननांगोन आरो माखासे जे पलिटिकेलनि जे मानसिफोर फिसा फिसौ मानसिफोर गामि एरियायाव थानाय बा सेलेखा बेलेखाफोर बा सोरबा ससियेल मिडियाजों गोदाव सोराव नांलायग्राफोर बैफोरखौ बेबायदि जानला मोनला नांलायिखौ गाहाम होननानै आङो सानो। दा रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो नोंथांमोननि माइन्ड टेलेन्टनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय। बा
फैगोन जे जोंनि माखासे BTC निफ्राय जे सरकारा जेनै NOC होबाय बे NOC हरनाया मोनसे जुबुर जुस्ति जे आसाम सरकारनि खावलायनायाव बियो हरनांदों आं बेबायदि सानो आरो अब्लाबो बै समाव 2006 नामा 2006नियाव जे रोनगोरा नार्जारि जे सारा हरदोंमोन जे बि जेबो सोलियाखै हरदोंबाबो थिग बेबायदिनो दानि दे सरकार हाग्रामा महिलारि साराबो जे हरदों बियो जेबो सोलिनाय बायदि नङा होननानै आङो सानो आरोखि दा बेखौ सेन्ट्रेल सरकारनिफ्राय दा बेखौ मोनसे ट्राइबेलाइजेसननिफ्राय मोनसे आफाद थायो बे आफादा बिसिनि सायाव केन्सेल खालामगोन बायदिखौ आङो सानो जानला मोनला बाहाय डाइरेक्टलि बिसोरनो दे ST खौ होबानो जाथारगोन बा मोनथारगोन बिलाबायबानो बेबायदि नङाथ' अनेक प्रसेस दङ जे मोनसे हारिया ट्राइबेल जानांगौबा बा ST मोननांगौबा बिसिनि गाननाय बिसिनि जोमनाय बिसिनि जानाय बिसोर बबाव थायो बा बबे जायगाजों थायो मा गानो मा जोमो गासैबो क्लियारिफिकेसनखौ जुदि नायनानैसो बिसोरनो ST खौ होनाय जायो जेरैबायदि मुस्लिमफोरखौनो साननानै नाय बिसोरो अमा जायो नामा बिसोरो एम्बु जायो नामा माखासेनि हाग्रानि जिब जुनार बिसोर जायो नामा ट्राइबेल बारायसो जायो नङा होमबा जे जोंखौ ST मोननाय जे ST ट्राइबेल जाथिफोरखौ जारिमिनाव जुदि साननानै नायोब्ला जारिमिनजों जुदि नायोब्ला जोंखौ मोनसे उसुर फोलेर एबा बेजों रुजुनाय जादों ट्राइबेल जाथिफोरखौ खिन्थु जारिमिनजों बुरखाङोब्ला बहुद गोलाव जायो नङा होमब्ला दा रायजोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे हेमेन्टनि माखासे प्लान एन्ड पलिसि बियो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।